खुलुमबाय दहाय आफा बोराइ बाथौ। दिनै गरेस्वर समस्थिनि सिङाव थानाय सानजा खोला जिथु बियाबनि रुफाथि फोरबो फालिथाय जिथु आफादनि बानजायनायाव माने सानथामनि हाबाफारिजों माने खुंनो लानाय जिथु बोसोरारि फोरबो बाथौ महासभानि बेखौ गाजा गोमजायै खुंलांनो थाखाय फैगौ माने मार्च दाननि 21, 22 आरो 23 बे सानथामनि हाबाफारियाव मेहेर गोनां हाबाफारि लानाय जादों। आरो दिनै बेवहाय गायसनजेननाय खुन्थिया गायसनजेननाय हाबाफारि दङमोन। बेयाव लेंहरनायनि थाखाय आं गोसो गोरबोजों साबायखर बावदों बानजाय आफादखौ आरो बियाब आफादखौ आरो लाइमोन आफाद आरो दौरि आफाद गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय जाबाय। आरो जोंनि आंजों लोगोसे जोंनि माने UPPL दोलोनि मानाव गेदेर नेहाथारि कामिनि बसुमतारी बिथाङाबो दंफायो, बियाब आफादाबो दंफायो। बेनि थाखाय बिथांमोनखौबो आङो साबायखर बावदों। जिहेथु जोंनि बाथौ धोरोमखौ बिश्वनि दरबाराव सिनायथि होनो थाखाय माने जोंनि दुलाराय बाथौ महासभानि नाजासे नाजानायाव गांसे सालिख' आफादजों सालिख'नानै गांसे गोथार बाथौ थान्दै धोरोम बिजाब लिरख'नाय जाबाय। आं बेखौ बरायदों, सिबिदों। मानो होनोब्ला बियो माहारिनिबो थान्दै जाबाय आरो जोंनि बाथौ धोरोमनिबो थान्दै। बे थान्दै जिथु धोरोम बिजाब, बाथौ थान्दै जिथु धोरोम बिजाब, बे थान्दै बिजाबजोंनो जोनोमनिफ्राय माने जोबजासिम माने गासै नेम निथि आसार खान्थि गासैबो बेयावनो दंजोबो। अन्न धोरोमफोरा जेरैबायदि गीता, भागवत, करान, बाइबेल दोङो, जोंहाबो बेखौ दिनैनिफ्राय धोरोमनि गांसे गोथार बिजाब हिसाबै जों गनायो, सिबियो। दा बेनिखायनो आङो जाय जाय जोंनि बाथौ महासभानि सालिख' आफादा सालिख'नाय जाय आफाद बिथांमोनखौ सिबियो आरो बरायदों। आरो बिथांमोननि जिथु मोजां मोनसे खबर जोंनियाव फैदों आरो सावरायनायखौ जों मिथिदों। थांनाय माने गुवाहाटियाव थांनाय माने बोसोरसेनि सिगाङाव ग्लबेल इउनिभारसिटियाव माने बे बाथौ थान्दैखौ संस्कृत राव, हिन्दी रावाव, एसामिस रावाव आरो इंलिसाव राव दानस्लायनानै धोरोम बिजाबखौ नि जिथु गुमुरथि सोदोबथिफोरखौ फोरमायनायनि मोनसे थांखि लादों। बेयो मोजां मोनसे ग्रन्थ लानाय जादों होननानै आंनि गोसो गोरबोजों बाख्नायदों। गोलाव बुंनो बाथ्रा गैया, जिहेथु सानथामनि हाबाफारिया गाजा गोमजायैनो जागोन। मानो होनब्ला बोसोरसेनि सिगांनो बेवहाय बानजाय आफाद दादों। दा बेनिखायनो बिथांमोनहा गोख्रोङै बै हाबाफारिखौ मावदों। बेयाव 14था बर' सुबानि गेजेरजों खुंजानायब्लाबो गासै जोंनि गरेस्वर समस्थियाव जे माने 106था बर' सुबा दोङो, बेनि बागैबो अन्न अन्न जायगानिबो बेयाव आर'ज बादायलायनाय दङ, बायदि हारिमु बादायलायनाय, थुनलाइयारि बादायलायनाय, बायदि रोखोमनि हाबाफारिबो लानाय जादों। जोंनि मानाव गेदेर BTRनि स्पिकार कातिराम बर' सारा बेयाव गाहाय आलासि महरै फैगोन। जोंनि मानाव गेदेर BTRनि चिफ मानगोनां प्रमद बर' साराबो नुजाथि फैगोन। आरो लोगोसे जोंनि BTRनिनो EM मानाव गेदेर निलज सरगियारि बिथांमोनखौ आलासि महरै लिंनाय जादों। बेबायदियै माखासे हाबाफारि दङ। आं बेखिनिखौनो बुंबाय। बिथांमोना फैनानै निस्सय जोंनि बे सानथामनि हाबाफारिखौ मेहेर गोनां खालामगोन होननानै आसा फारिनानै आं बुंनायखौ फोजोबबाय। गिबियावनो जोंनि BTR सरकारनि मानाव गेदेर प्रमद बर' सारखौ बरायदों आरो माने बिथांखौ बाख्नायदों। मानो होननानै बुङोबा गोग्लैसोनानै थानाय माने गोदोनिफ्राय गोग्लैसोनानै थानाय जिथु थानसालिफोर, मन्दिर मस्जिदफोर बेफोरखौ एसे मदद आरो हेफाजाब होनानै फोथांनायनि राहा लानानै माने मोनसे माने आसनि माने माबा लानाय जादों, दा माने स्किम लानाय जादों। बेनो जाबाय आलारि सोरां बिथांखि। बे आलारि सोरां बिथांखिजों माने 2 लाख 2 लाख माने रायजोखौ मदद होनाय, माने थानसालिनि जिथु धोरोमारि बिथिंखौ मदद होनाय, बेयो जोबोद मोजां जादों होननानै रायजोफोरा बाख्नायदों। आरो बयबो बे माने आसनिखौ मोननो थाखाय हांखुर जादों। गोबांखौनो आङो MCLA हिसाबै आंनि सेराव फैनायनि थाखाय आङो गोमोदों। बे सबनिख्रुइ साबसिन आरो हामसिन मोनसे डिसिसन बादि आं मोनदों आरोखि। जों सानजा खोला बियाब जानानै गासै नोंथां मिदाय बारसन फिनाखौ जों गिबियावनो बरायनाय थाबाय। लोगोसेनो दिनैनि बे जों गोजोन बुब्लियाव जोंनि जा फैबाय थानाय रुफाथि मायथाइ फोरबो, बे रुफाथि मायथाइ फोरबोनि जा गिबि खुन्थिया गायसननाय हाबाफारि बेखौ जोङो दिनै गोजा गोमजायै जागायबाय। मानाव गेदेर जोंनि गरेस्वर समस्थिनि MCLA सार बिथां पबित्र कुमार सारा दिनै जागायना थांबाय एसे आगोलावनो। आरो बेनि उनाव जोङो हांख्रायनाय लेखाय जोंनि रायजोआव आलासि हिसाबै सफैनो हादों मानाव गेदेर गरेस्वर NRGS कलेजनि MD मानाव गेदेर देरहासार नार्जारि बिथां, लोगोसेनो बिथांजों सासे आलासि सफैदों। आरो लोगोसेनो जों जाखिनि जोंनि आगोलनि बाक्सा जिल्ला एबा दानि तामुलपुर जिल्लानि दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि बारग' आफादगिरि मानाव गेदेर कबिन सार बिथाङाबो जोंनि लोगोआव दंखायो। दा बिथांमोनखौ जों लानानै दिनैनि बे गोजोन हाबाफारिखौ जों जागायबाय। दिनैनि सानाव जों दा जानजिया खाफ्रायबाय, जाहाथे जोंनि फैबाय थानाय जि जोंनि हाबाफारि बे हाबाफारिया मोजाङै जालाङो। आरो लोगोसेनो जोंनि बियाबनि बेंदोङाव थानाय जा 14खान गामि सुबा दङ, बेखिना जों बे फोरबोखौ खुंनायनि लाहार फाहार खालामदों। लोगोसेनो जों बेखौनो खावलायगोन जों बियाब गौथुमनि जानानै बानजाय आफादनि जानानै, जाहाथे जोंनि बे बेंदोङाव थानाय धोरोमसुला सिबिसारि रायजो राजायाल' नङा, गासैबो जिखिना धोरोमसुला सिबियारि दङ जोंनि बे फोरबो फैनानै जाहाथे लैहोर लैहोर फैयो, जोंखौ हेफाजाब होफायो धोरोमनि बेलायाव, जोंनि सानस्रिनि बेलायाव। आरो जों बे हाबाफारियाव गोबां जों आलासि हांख्रायदों, मेलेमजिबि हांख्रायदों, जोंनि पलिटिकेलनि बिथिङैबो जों जा आलासि लिंनांगौ बिथांमोनखौ जों हांख्रायदों। जों जे बिथिङानो जा माथो जों जाहाथे बे सानथामनि जा हाबाफारि फैगौ मार्च दाननि 21, 22, 23 अक्ट' बे खालाराव जाहाथे हाबाफारिया जोंनि मोजां मोजां जालाङो बेखौ हास्थायजों जोङो जाहाथे बयबो लैहोर लैहोर फैनानै जोंनि खामानि जाहाथे हेफाजाब होयो बेखिनिखौ बुंबाय। जै जाथों। आरो 23 खालाराव जानो गोनां जि रुफाथि मायथाइ फोरबो बिनि गिबि खुन्थिया गायसननाय सान, दिनै बे गिबि खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव आंबो दान्दिसे नुजाथि फैनानै गोजोनग्लायनाय मोनदों। दिनैनि बे हाबाफारियाव जोंनि जिल्ला बाथौ गौथुमनि मानगोनां दैदेनगिरि, जोंनि दौरि आफादनि दैदेनगिरि बिथांमोन आरो बानजाय आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि आरो बायदि बायदि गामिनिफ्राय गुबुन गुबुन गामिनिफ्राय फैनाय आर'ज हानजा बिथांमोन बेयाव दङ। आसा खालामो फैबाय थानाय जानो गोनां रुफाथि मायथाइया जोंनि बे ओनसोलाव बाथौ दोहोरोमखौ आरो जाहाथे आगानसे बारहोनायाव जाहाथे मदद खालामो। बे रुफाथि मायथाइनि गेजेरजों जोङो बर' हारिनि जि बाथौ धोरोम, बे बाथौ धोरोमनि सायाव गोबाङै सावरायनाय जागोन, गोबां हाबाफारि लाखिनाय जादों। बेवहाय बयबो लोब लोब फैनानै बाहागो लाफैगोनखौ मिजिंथियो। जों बर' हारिया खौसेथि जानांगौ होननानै सोरबा ससियेल मिडियाफोराव लिरथिंलाबायबाय थायो। गथिखे जों गिबियावनो जों बर' हिसाबै जोंनि धोरोमा बाथौ, आरो बे बाथौ धोरोमजों जोङो गिबियाव जों खौसेथि जानो नाजानांगोन। गुबुन हारिनि धोरोमखौ जोंनि बर'फोरा गोरलै गुरै सोद्रोम नालाय गोबां जौगानाय धर्म साब सिखोन धर्म होननानै आजावनो नाजायो। बेखायनो जों बर'आ बर' जानानै जों जोनोम जानाय लगे लगेनो जोङो गावनि धोरोमा बाथौ होननानै जों गावखौ गोग्गानानै सिनायथि होनो हानाय गोहोआ जोंनियाव थानांगौ। आसा खालामो जोंनि मुलुगनि जेसेबां बर'फोर दङ गासैबो बर'नि गुदि धोरोम बाथौ धोरोमखौ बजबनानै लानाया जोंनि बयनिबो थाखाय गोनांथि। आसा खालामो बे हाबाफारियाव नोंथांमोनजों लोगोसे समाजनि बयबो बर' सुबुं माहारिया लोब लोब फैनानै बे रुफाथि मायथाइ फोरबोआव बाहागो लाफैगोन होननानै आङो मिजिंथिनाय थाबाय। दहाय आफा बोराइ बाथौ। सोलोंथाइ बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय मोनसे फोसावथाय। तितागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुलाव सोलिगासिनो फरायसाफोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय। नार्सारिनिफ्राय लानानै 9 थाखोसिम फरायसाफोरनि थाखाय दासान्दि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेयाव फरायसाफोरनि माखासे खाबुफोरबो दं। Basic computer education, English speaking environment, highly skill and qualified teacher, गासिबो रोखोमनि गेलेमु गेलेनाय आरो य'गा क्लासखौ मोनफागोन। लोगोसेनो फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा मानास पाब्लिक स्कुलाव नार्सारिनिफ्राय 9 थाखोसिम मुंखौ थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नोंथांमोनहा मानास पाब्लिक स्कुलनि जानबुं नाम्बार 6000489621 नङाब्ला 9706475349 आव थोंजोङै सुलाद लानो हागोन।